Hello guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। Hello guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियाव फिन खेबसेबाव बरायबावनो थाबाय। गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया। दिनै नायदो जोंखौ बेयाव थांनो नागिरदों। सिखारावसो थांनो नागिरखादों जोङो दिनै बुथुमनानैसो लाबोजोबबाय जोङो। दिनै सायगोन आरोना एन्जर ओमफ्राय मा होनोमोनलाय एन्जरथ' मोननाया मोनखायो डेन्जारल' मोनखायो अमा फिसाबासो मोनखायो ओरै दंजोबो नै गासिबो ओरैनो लाना फैबाय बुस्थुआ देखायसाय एसे नै बुस्थुआ नुबाय दा जोङो दिनै सानानै लायगोन आरोना मोननायाथ' मोनखायो मेरलाखा नै बे दुब्लि बारिया नुखाबाय दा बे बिसि गुवार जों लागोननि दुब्लि बारिया बेयाव थांनानै जों दिनै लाबोजोबगोन नायबानो जाबाय नै ओरै दङ आसोलफ्रा डेन्जार जोबखा नुदों बुस्थुफ्रा दंबावो नै लहानि माल दंबावोसो नै माला गासिबो लहानि जोब नै डेन्जार जोब गखाया दिनैहाय नुगोन नोंसोरबो गाइसमोन नेनानै था बिदैखौल' नायलांबाय थागोन ना दिनै एन्जराथ' जाखायो सियरखाना मोनगोन हे मोनो आरामसेखा नोंनिबा माफै मोनगोन आंनिबाथ' खल गंसेयाव मासेया खला बिसिबां दं 20टा 22टा 15टाया ओरैनोबाबो जाखायोना सियरखा माला ओरै गोजौ देखायसै नांखागोन दा सियरखा नांखायोना है गखाला जों दिनै गाबोन एवनानैल' जागोन जोङो ड्राय फ्राय बानायगोन ग्रेभि बानायगोन गासिबो बानायजोबगोन गाइस ओइ नों एन्जर सानानै जाग्रा मालाबा हो एन्जर सानानै जाग्रा फिसालाखौनो नुवा नोंखौ मालाबा एन्जर सानानै जाग्रा नोङो होसो मालाबा गावग्रा बियो नुदों दाउबो गावनो होसोबावबायनो मालाबा दाउसिन गावनानै जाग्रा बियो नुबाय नोङो होमबा गाइस जोङो दुब्लिबारियावहाय सहैबाय मासेबो बारग'खाया साबानो सिखारजोबखा दिनै फैफा नायदोंमोन आंबो इन्टारेस्ट मोनोना हिट नुदों साफै दङ ओरै दंबावो फैगासिनो बावहाय माखासे नुबाय गासिखिजा नैबे जाहा मालायानो फैनानै दङ आरोना बेजोंहाय नै जाहा मालाय खिया बुस्थुआथ' जाबा आयौ फाला बिसिबा गिदिर दा नै आगान बै आगान नुबाय गाइस जाहा मालाया नैबे दैजोंनो खारबोयो आरोना नायनानै दोनखाबाय गखाला बियो जेरैबाबो ना मा होनो आदै हे दायोसो नै सासे लोगो फैबावबाय बेनाबो दंनो बुस्थुआ 45टायाव आरो माथो होनबावनो 20टायाथ' नों ओरैनोबाबो जाखागोन गाइस नायदोंना होद जाम्बा गारहरदो बे सेन्देला गारहरदो बेखौ बे सेन्देलखौ बे सेन्देला गानजाबावो नामा माइफ्रानो पेन्जाल जालाजोबनाय नै माबासो जागोन मोनदां 60 मनसो जागोन ना बे बिगायावनो हालाजोब बुंनो आङा खयथा लाबोबावदों 20टा लाबोबावदों बियो ओमफ्राय जोंनि 25टा 40टा जाखाबाय ना मा होनो दे जोंना बेसो एनार्जि जानो गाइस जों जौ थौ लोङा आरोना अनलि थांखु जायो जोङो जों एन्जरखौ जों ओंखामजोंसो जायो मोनबाबो जौ थौ जोंना लोंनाय गैया थांखु जायो आरोना जों गाइस नोंथ' सानो रोंखायाब्रा नों सानो रोङो हे थांखुनानै फैखादोंना नों नै गाइस जोंना नैबेनो माला जों दा माखासे लाबाय ओरै माखासे लाना थांबाय नैबेयाव बिसोर माखासे लांसिगोन नैबे माखासे लाबाय ओमफ्राय जों माखासे लाबाय माने गावजोबलांगोन आरोना गासिबो आलि गैया नामा बिजोंलाय होमबा गाइसमोन जोङो ओरै गावलाजोब्बाय जों ओरै साथाम थाबाय ओरैहाय ओरै सानै थाबाय साथाम थाबाय साब्रै थाबाय ओरै दंजोबो आरोना गासिबो गावजोब्बाय जोङो दुब्लियाथ' गुवारना जायगाया ओरैबो नागिरला जोब्बाय ओरै साला लांजोबगोन जोङो दिनैहाय
लामाया मोनसे नुबाय दांसुलाया एकदमबारे फिस लुनायनिफ्राय गाज्रिसिन जाजोब्बाय आरोना लामाया होमबा होनो नागिरदां बेयावनो नै नायदो माबायदि होयो नै लामाखौबो नायदो एसे नै गाइस नैबेयाव होसै नुखाबाय दा गला बियो आगान लामाया नायसाय ओरै नै सेस आगानजोब औवा मोनसे नांगौ ओमफ्राय नैबे नांगौ बे नैबे गुनाया नुबाय सोलोंनानै ला माबादि बानायो ओमफ्राय बेखौ ओरै होबाय बे ओरै फैबानो गला आरोना गाइसमोन आरो मोनसे लामा मोनबावबाय नायदो लामाया नायसाय आगानखौ नुखाबाय दा नोंसोर नै फिस दालायनायनिफ्राय गाज्रिसिन बानायबाय नै जाबायना होमबा गाइसमोन जोङो गंनै सानो मोनबाय आरोना जोङो सानै दंमोन नै सासेया बे ओमफ्राय आं जों लामाखौ सियरखौनो मोनबोबाय आरोना मोननैल' साबोबाय जोङो मेरला नुदोंमोन खिन्थु सियरावहाय सानानै फैबाय जोङो ओमफ्राय ओरै थांगासिनो ओरैहाय दंजोबो बिसोरबो नागिरजोब्बाय बे बिसोर बेसे बुरजा साखोथाय मिन्थिला जोङो खागोन नोंसोरो गाइसमोन माबे मोनो मायो जों खिन्थु गंनै साबाय आं सानाया नाङोना नाङा नायसै खिन्थु आं सायोबा नाङोमोनलै खिन्थु बे बोसोराव आङो फार्स्ट टाइम फैदों दिनैसो नायनाय माबादि जायो मोनसे लामा मोनबावबाय जोङो थाबायबोबाय थानायाव नायबायबोबाय थानायाव ओरैनिफ्राय फैबाय ओरैहाय थांबाय बियो बांलादेशआवहाय दिनैहाय नै बेयावनो होगोन जोङो आगाना नुखाबाय दा नायखादो आसलिया बेनो आरोना नै नायदो बेखौहाय ओरै गायना होबाय आया बे बोरै नुबाय नोंसोरो गाइसमोन बिसोर बे आगाना नुबाय बे आगाना बिजों खारबोजोबो बिसोरो फाग्लासो बेयाव खिन्थु फोनांनो हानाय नङा आरोना जायगाया बे गुवारना लामाया अबेजों खारो बेखौथ' मोनथिला ओंखायनो बेयाव सायासै जोङो ओरै माइ गेजेराव हाबनायावहाय सायसै माइ जानो नांबानो बिसोर गला आरोना दिंदां जाबाय बिसोर बे जायगाखौ मिथिगौ गाइस बे जायगाया ना जों पिकनिक जाफैग्रा जायगासो बे जायगाया फाग्लासियान मोसाला फैयो जों बेयाव गामिनि आरोना सेंग्रा सिख्ला जाफैयो जोङो बरियाना ओरैनो ओरै दैबो बोहैबोनाय दंखायो जिरि ओमफ्राय ओरै नायदो जायगाया आरामसे जा लों मोसा ओमफ्राय नै दुगैनो गोसोबा नैबेयावनो दुगै थान्दाबा हाबैहाय ओमफ्राय नैबे बेराबो दंबावोसो आरोना नै बारबावनांगौसो जोङो होमबा आयौ लागायलांबाय नै बेयावहाय होमबा आसोलफ्रा औवानिखौ साखाया जोङो देन्जारखौ सायो जों गुनानिखौ सायो नांबानो खर' जलाजोबनायखौ सायो जों ग्रेभिना ड्राइ फ्राइ जानांगौ जाखो गाबोन ड्राइ फ्राइखौथ' जाफेराखै बारा जाफेराखै गाबोन ड्राइ फ्राइसो होनांसिगोन गाबोनहाय ग्रेभिथ' जागासिनो जायो होनांसिगोन नांगोन ना नाङा सियर खादा ओमफ्राय नाङाबा नोंखौ मा खालामनो नों गाबोन नैबे दैयाव बारसोमनानैहाय फैलांनांगोन हो आदै खोनाबाय आंखौ होनोबा एसे अननानै सापर्ट खालामदो गाइस बर'जों बर'हाय एसे साफाख्राब बानायलानानै हरदो गाइस ओइ फाग्ला नांगोन ओइ जगोन ओइ आदैमोन सियरा माफे माबाया गखालाना होमबा जोङो दिनै सान ओंखारस्लाबनो हायो सफैबाय ओरै गिदिंलाबोजोबबाय जोङो मा होनोमोनलाय मर्निं वाक बानायनो होननानैहाय गिदिंबोजोबबाय मानो होनबा देहाया एसे थाजिमै थायो खोमा गोरायै एसे थैयागौमानि जोरबाय थाथों एसे गोरा जाबाय थाथों होननानै नै नुबाय अरसो सायफैलायबाय जोङो नै दिनै अर सायफैलायबाय जोङो लायदोलै फाग्ला गाइसमोन मोनलायबाय गाइस मोनलायलायबायलै गाइस थान्दा थाबायलांनानै एन्जरा जोंना 6थाल'नो गाइस ओरैहाय बै माबाजों मोनसे लामाजों थांग्राफ्रा लानानै थांबाय जों ओरै नायबोदोंमोन आरोना जों सानायखौ ओमफ्राय बिसोर हरै नायनानै थांबाय
गैया आं सानायाबो जिर'सो सुथि लानानै थाबाय एन्जरानो गैया थाबथालाङासै होमबा गाइसमोन भिडिअआ बेखिनिसिमानोमोन आरोना गोदाव सोराव ओरैनो जालाबायबाय मा होनोमोनलाय नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै सफैदोंबा हाबलांदोंबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब बानायनानै गालांफाबानो जाबाय गाइसमोन बा दे बेनोसैमोन।